आरो इसोरा होनबाय, स्रां जाथों। आरो अब्लानो स्रां जादों। आरो इसोरा स्रांखौ मोजां नुदों आरो बियो स्रांखौ खोमसिनिफ्राय जुदा खालामदों। आरो इसोरा स्रांनि नामखौ सान आरो खोमसिनि नामखौ हर दोनदों। आरो सान हाबनानै फुं जानायखाय सेनि दिन जाबाय। आरो इसोरा होनबाय, नख्रांनि थालायाव दैनि गेजेराव दन्द्रं जाथों आरो बि दन्द्रंआ दैखौ खावनै खालामनानै जुदा जाहोथों। अब्ला इसोरा बि दन्द्रंखौ खालामदों। आरो बियो दन्द्रंनि गोजौआव थानाय आरो दन्द्रंनि थालायाव थानाय दैखौ जुदा खालामदों। अब्ला बिदिनो जाबाय। इसोरा दन्द्रंनि नामखौ नख्रां दोनदों। आरो मोनाबिलि जानानै फुं जानायखाय नैनि दिन जाबाय। आरो इसोरा होनबाय, नख्रांनि थालायाव थानाय दैया दाबसे जायगायाव ज' जाफैथों आरो हागुं जाखांथों। अब्ला बिदिनो जाबाय। आरो इसोरा हागुंनि नामखौ हा आरो ज' जानाय दैनि नामखौ सागोर दोनदों। आरो बियो बिखौ मोजां नुदों। आरो इसोरा होनबाय, हाया गांसो, मैगं थाइगं, बेगर गोनां हाग्रा आरो फिथाइ थायग्रा बायदिसिना बेगर गोनां बिफांफोर उजिहोथों। अब्ला बिदिनो जाबाय। हाया गांसो, मैगं थाइगं आरो बेगर गोनां हाग्रा आरो फिथाइ थायग्रा बेगर गोनां बायदिसिना बिफांफोर उजिहोदों। आरो इसोरा बिखौ मोजां नुदों। आरो सान हाबनानै फुं जानायखाय थामनि दिन जाबाय। आरो इसोरा होनबाय, सान हरखौ जुदा खालामनो थाखै नख्रांनि दन्द्रङाव जोंग्राफोर जाथों आरो बेफोरो बोथोर, दिन आरो बोसोरनि सिनफोर जागोन। आरो पृथिबियाव स्रां होनो थाखै नख्रांनि दन्द्रङाव जोंग्रा जाथों। अब्ला बिदिनो जाबाय। आरो इसोरा मोननै गेदेर स्रां होग्रा बानायदों। देरसिन स्रां होग्राखौ सानावनि बिगबा फसंदों आरो बिनि दुइसिन स्रां होग्रा मोनसेखौ हरावनि बिगबा फसंदों। आरो बियो हाथरखिफोरखौबो बानायदों। अब्ला पृथिबिनि सायाव स्रां होनो, सानाव हराव बिगबा जानो आरो स्रां आरो खोमसिखौ जुदा खालामनो थाखाय इसोरा बेफोरखौ नख्रांनि दन्द्रङाव फसंदों। आरो इसोरा बेखौ मोजां नुदों। आरो सान हाबनानै फुं जानायखाय ब्रैनि दिन जाबाय। आरो इसोरा होनबाय, दैयाव दावबायग्रा प्राण गोनांफोर बुंफबजासे उजिथों आरो पृथिबिनि सायाव नख्रांनि दन्द्रंनि सिङाव दाउफ्रा बिरबायथों। बेबादिनो इसोरा दैयाव थानाय गेदेर जुनारफोर आरो दैयाव बुंफबजासे उजिनाय बायदिसिना दावबायग्रा प्राण गोनां आरो गांखं गोनां बायदिसिना जातनि दाउफोरखौ सोरजिदों। आरो इसोरा बिखौ मोजां नुदों। आरो इसोरा बिसोरखौ बोर होनानै होनदों, नोंसोरो जोलै गोबां जा आरो एरलांनानै सागोरनि दैयाव बुंफबदो आरो दाउफ्रा पृथिबियाव बांलांदो। आरो सान हाबनानै फुं जानायखाय बानि दिन जाबाय। आरो इसोरा होनबाय, हाया गुबुन गुबुन जातनि प्राण गोनांफोर, मोसौ मोसाफोर, मानबायग्राफोर आरो बायदिसिना जातनि हाग्रानि जुनारफोरखौ उजिहोथों। अब्ला बिदिनो जाबाय। बायदिसिना जातनि हाग्रानि जुनार, बायदिसिना जातनि मोसौ मोसाफोर आरो हागुङाव मानबायग्रा बायदिसिना जातनि जुनारफोरखौ इसोरा दादों। आरो इसोरा बिखौ मोजां नुदों। अब्ला इसोरा होनबाय, जोङो गावनि मुर्तिनि महरै मानसि दानि। बिसोर सागोरनि नाफोर, आकाशनि दाउफोर, मोसौ मोसाफोर, गासै पृथिबि आरो पृथिबियाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव एख्तियार गोनां जाथों। आरो इसोरा गावनि मुर्तिनि महरै मानसि दादों। इसोरनि मुर्ति बादिनो बियो बिखौ दादों। बियो बिसोरखौ हौवा आरो हिनजाव दादों। आरो इसोरा बिसोरखौ बोर होनानै होनबाय, "नोंसोरो गोबां बिसाफोर जानानै एरलांदो आरो पृथिबिखौ बुंफबहोदो आरो बिखौ सासन खालामदो आरो सागोरनि नाफोर, आकाशनि दाउफोर आरो पृथिबियाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव एकथियार गोनां जादो।" नाय, आङो बे बाथ्रानि गेजेरजों एबा बे बोसोन, बे बाइबेल फटनि गेजेरजों आं बेखौसो बुंनो नागिरदों दि जोंनि इसोरा बेफोर गासैखौबो बियो जाहैबाय मा सोरजिदों। बेफोर गासैखौबो जाहैबाय बियो बानायदों। बे सानखौ, बे हाथरखिखौ, बे अखाफोरखौ, बे दंफां लाइफांखौ, बे दैखौ, बे बारखौ, बे सागोरखौ, बे हाखौ, बेफोर गासैखौबो जाहैबाय इसोरा सोरजिदों, इसोरा बानायदों। बेनिखायनो जाहैबाय जोङो सोरजिगिरि बे इसोरखौ जोङो खुलुमो, बे सोरजिगिरि इसोरखौ जोङो सिबियो। जोङो सोरजिजानाय एबा बानायजानाय, दाजानायखौ जोङो सिबिया, खुलुमा एबा जोङो बेफोरखौ दाव दाव खालामा। जायानोखि बेफोरखौ बानायदों, जायानोखि बेफोरखौ सोरजिदों एबा जायानोखि दिनै जों मानसिखौहाय दादों, जोङो बे इसोरखौसो जोङो बाख्नायो, बे इसोरखौसो जोङो सिबियो, नाखि जोङो बेजों सोरजिजानाय बे मुवाफोरखौ, बे जिनिसफोरखौ, बे जिरादफोरखौ, बे दंफां लाइफांफोरखौ जोङो सिबिया, दाव दाव खालामा। मानोना इसोरा बेफोरखौ दादों, सोरजिदों, बानायदोंसो। नाथाय जोङो बे दागिरि सोरजिगिरिखौसो जोङो सिबियो, जोङो बेखौसो दाव दाव खालामो। आरो इसोरा बे सोरजोंबा दाजानाय, सोरजोंबा बानायजानाय नङा। जायानोखि बेफोर बुहुमखौ, बेफोर संसारखौ एबा बेयाव नुनाय मानिखौ बियो दादों, सोरजिदों। बेनिखायनो जोङो बेखौ मा इसोर होननानै बुङो। इसोरा सोरजिजानाय एबा दाजानाय, बानायजानाय नङा, बे दागिरि सोरजिगिरिसो। बेनिखायनो जोङो बेखौ फुजियो, बेनिखायनो जोङो बेखौ दाव दाव खालामो। जोंहा जाहैबाय बेबायदि एभिडेन्स दङ, बेबायदि जाहैबाय जोंहा प्रुफ दङ, बेबायदि जाहैबाय जोंहा बेयावहाय मिथिनो हानाय बाथ्राफोर जोंहा दङ। बेफोरखौ सोर बानायदों, सोर दादों, सोर सोरजिदों आरो जोबथाया माबायदि जाहैगोन, जोबनाया माबायदि जागोन। जोंनाव जाहैबाय जागायजेननाय आरो जोबनाय दङ। जागायजेननायाव माबायदिमोन आरो जोबनायाव माबायदि जाहैगोन, बे जाहैबाय जोंनियाव दङ। जों बेखौ जाहैबाय इसोरनि बोसोननि गेजेरजों एबा बाइबेलनि गेजेरजों जोङो बेखौ मिथिनो हायो। बेनिखायनो जाहैबाय जोङो बे संसाराव नुनाय सोरजिजानाय मुवाखौ जोङो सिबिया, दाव दाव खालामा। जों जाहैबाय बे सोरजिगिरि, बे दागिरिखौसो जोङो दाव दाव खालामो, जायानोखि बे अख्रांखौ सोरजिदों, जायानोखि बे बुहुमखौ सोरजिदों, जायानोखि बे बुहुमाव दंनाय जिब जुनार, बे हा, बे दै, बे बार, बे अख्रां, बे सान, बे दंफां लाइफांखौ सोरजिदों। जोङो बेखौसो सिबियो, बेखौसो दाव दाव खालामो। जोंनि इसोरा जाहैबाय माबा मोनसे सोरजिजानाय एबा बानायजानाय नङा, बे जाहैबाय सोरजिगिरि, बानायगिरि, दागिरिसो। बेनिखायनो जोङो बेखौ इसोर होननानै बुङो, बेनिखायनो जोङो बेखौहाय सिबियो। जोंनि बाइबेला बेखौनो जोंनो प्रुफ होयो, बेखौनो जोंनो दिन्थियो।